Hello everyone, welcome back to Sia Vlogs. So दिनैनि भिडिअनि टपिकआनो जाहैबाय YouTubeनि फैसाजों मबाइल बायनो हालायलायबाय बे आरोना टपिकआ नाथाय एक्चुअली बुंनो थाङोबा बेदि नङा मानो होनोबा आङो आंनि गारिया गाज्रि जाबायमोन नालाय एफआइ सिस्टेमा ओंखायनो आंनि गारिखौ फाननानै आङो स्कुटि लाबाय आरोना सेकेन्ड हेन्ड ओमफ्राय फैसा एसे आग्लायनायजों आङो बे मबाइलखौ लाबाय आरो स' बेनो गोबाङानो सानदोंमोन आं जेन'बा YouTubeनि फैसाजोंसो लायमारदों सानदों आरो नङा बिदि स' होमबा नै आं दा अबाव दं बेफोरखौ बाद होदो नायनो हागोन बारियावसो दंफैयो आङो नानियाबो उन्दुगासिनोसो देखायगासिनो आङो नानिखौ देखायनायनि सिगां बिसोरखौ देखायनायनि सिगां आङो आंनि मबाइलखौ देखायनोसै जेन'बा आं मा मबाइल लामारदों ओमफ्राय आङो सियामोनखौ देखायनोसै गोबावसै ना आं देखायनि होमबा मबाइलखौ मा मबाइल लामारदों आङो दा देखायसै आरो आङो मबाइलखौ बेलाय नायनो हागोन नै IQ9 बेखौ लादों आरो आङो IQ9 खलथायैनो लाबोनानै देखायनाय जाबाय मानो अलरेडि इउज खालामखांखाबाय थेवब्लाबो खलथा सिङाव सोनानै देखायबाय आङो नङाबाथ' इउज खालामखांलायबाय साननै जाबाय आरो आंबो गगासो मोननानै दङ ओंखायनो आवाजआ एसे आलादा जादों आरो नायनो हागोन नै प्राइसफोरखौ जेन'बा IQ9 आरोना बियो ओरैनोथ' लिरनाय दङ नै माबा 39,990 लिरनाय दं नाथाय आङो बेखौ 31,000आवनो मोन्दों आरो मबाइलखौ एसे अफारबो दंमोन होन्दोंमोन नामा 34,000 बिबाय थादोंमोन ओमफ्राय आङो 31आव मोनबाय आरो सरि 31 लायनो 30,100आव मोन्दों आङो दा देखायनि मबाइलखौ IQ9सो 6 बायदि होन्दोंमोन उल्थासो लाफ्लांदों नै बेलाय IQ9 दा आं खेवना देखायफिनसै एफाराम प्रपारैबो देखायला फारि फारि खेवलायलायनाय मानाय देखायला इउज खालामखांनाय मबाइलखौलाय दा आं देखायनि बेलाय उनथिंजाय नायनो हागोन नै बिदि बेलाय YSनि केमेरा ना ओंखायनो मोजां जायो दहाय एसे सिगां आं खेबनाया बे मबाइलजों खेबदोंमोन ओमफ्राय आं बेखौ देखायनांगौ नालाय बे आंनि फुराना मबाइलजोंनो खेबफिननांगौ जाबाय आरो ओंखायनो एसे क्वालिटिखौ आलादा नुदों जानो हागौ नोंसोरो नायनो हागोन केमेरा क्वालिटिया बिराद मोजां आरो बे मबाइलना देलाय नायनो हागोन नै क्वालिटिया मोजां मबाइलना स' एबारनिफ्राय बेजों बानायबाय थानाय जासिगोन आरो एसे साबसिन नुनो मोनसिगोन एबारनिफ्राय भिडिअ क्वालिटिफोरखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय होमबा दा नैबेनि केमेराजों फैफिननि नैबेखौ दोनथ'नोसै एसे शेकबो जायोना बेजों बारा मोजां जाया आङो बेजों खेबफिननानै आं मोजाङै रायज्लायनि स' दा आं नै आंनि गोदान मबाइलनि केमेराजों रेकर्ड खालामनाय जादों बेबो फ्रन्ट केमेराजोंसो बानायदों आङो उनथिंबा साबसिन नुयो आरो दा आङो फ्रन्ट केमेराजों खालामबाय आङो माइदि नुयो क्वालिटिया अनेक साबसिन बैनिफ्राय दा एबारनिफ्राय बेजों बानायबाय थानाय जासिगोन आरो ओमफ्राय इउटुबाव हगारियाबो बिराद गोबाव जाबायमोन जोंना ओंखायनो भिउसआनो फैला आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन बेनि सिगांनि भिडिअआ भिउसआनो फैला 30-40 बिदिल' फैयो सिगाङाव खमसे खम 1K बेफोरबायदि फैयोमोन आरो स' आगोलनि बायदि अननानै गासिबो सापर्ट होफिनबानो जाबाय गेजेर खन्द'आव भिडिअ खालामनो हायैनिबो जाहोन दङ थारमाने नानिया लोमजादोंमोन ना ओंखायनो देखायबाय थायासै जोङो स' सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय दा आङो बारा गोबाव रायज्लायबाय थाला आङो सियामोनखौ देखायनोसै एसे मैयानि फुटेजफोरखौबो एसे एड खालामदेरना होनोसै होमबा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायनोसै होमबा नानिया मा खालामदों मा खालामदोंलायनो उन्दुनानै दंखायो देलाय सिया उन्दुनानै दं नै अन्थावथावनो नै बेहा गोबावथारसैमोन खिथाहरदो मानो माबायामोन लाजिबाय होनलायो गोबावसैमोन नालाय लाजिबाय होनलायलायो एबा ओमफ्राय भिडिअ ओंखारनो लाजिसिगोन होनबाय थायो ओंखारथारनांगौ नङा होमबा ओंखारथारनांगौ नै ओंखारनो लाजिग्राया हेल'बो होनहरला नानि थारमाने नानि लोमजानायनि थाखाय माबादों आरो जोङो गेजेराव द्रप आउट जाबाय एबारनिफ्राय रेगुलार लाबोनो नाजानोसै खेबखाबायसो हावा बिबैजों थांबानो गाबदोंमोन बेस्रा मोसौ गाइखेर सेरनो नागिरबाय टाटा पापा
Ayung. Momo. Gogo. Au. Hello. Bye. Chia. Hello. Mana lại bobo. Mẹ hắn lại. Mẹ. Chia con này là cái này. Borobni sekolah. Momo. Boleh macam momo. Naik naganu ni sana kerja mami. Sunrise. Ayo, hanor sini mami. Hanor sini amalai. Engkar nih. Sudah. Aja. Mami. Hai, bumbu fui sana. Oh, sanung karang baik. Isi kurang bayang kayaknya. Cia. Hello online. दासो ओंखारनो मोननायखाय अबाव थांनो नों बोलो थाङोखाय आङो थाङाथ' आङो नै गारि फैयो ओरैथिं नुवाखै नोङो लामाया आंखौ मोनोबा सिया बोलो जिरायलायबाय बेना बिदिनोखा बा मामि आखाया नोंना हाथ मुजा दंलै आंनासो गैया नै सना हरदो आंनो हरदो बेखौ आंनो हरगोन आंनो हरो सना हरा जिद मारै जिदनांगौ बेखौलाय गिदिङा मामि गोग्लैयो नै नों एथाइ गोथाव मोनो ना मोना मोनो आयौ एथ' खाथियाव फैयो Mami, ding, masa ada deh. Aku juga masa ada deh, ding. 1 year 7 months जाबाय जोंना मामिया. गारिसो फैगौ नामा बा? गारिसो फैगौ नामा? Ya खामानि मावगासिनो खामानि. Tuman जाबाय मा tuman बेसेबांबा डेस जाबायमोन नालाय ओंखारनो लाजिलायबायनो केमेरायाव मानो लाजिनांगौ जाखो हामगौ नामा बिदि आं मोनसे बुस्थु देखायनि आंना गारिया गैला नै आलदाखौसो लानाय जाबाय एसे प्रब्लेम जाबायमोन नालाय आं ओंखायनो स्कुटिखौ लाबाय आरो स्कुटि लाबाय दा एन्टर नानियाबो गाखोनो मोजां जासिगोन एबार बाइकआव एसे प्रब्लेमबो जाखायोमोन गाखोनो बियो गोदान जोंनि मामि नों देनां सिख्ला देबा सालायगोन ना औ बेयाव गायो मामिया औ बेयाव गासोथारो लोदो गाखोबाबो जेबो जाया बियो लोदो गाबाबो बियो बाया बारल'जोबनो हायो सना उदै गिदिरबाबो अरजाया खालथाक जोबाबो जेबो जाया मामि मिथिबाय सालायगोन रा देनां दे थांगोन सानैजों बेरायगोन फ्लाइअभारावसो बाव जोखावनो जोआ सना गोदानसो आयौ हाबाब मावफैलायदों नों जोनाया आयौ मिनिखादो गाबसिगोनसो नोङो आङो एबार अफिसाव थांबा गाबसिगोनसोलाय बियो दायो बेरायगोन दा गुसुथार सना आयौ बांग्रि मावलायलायो नों जोबा आयौ हाबाब आयौ